प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव लेखा गोरों जोंनि सेंग्रा सिख्ला जोहोलावफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ लानानै गोबां सिङाव दावहा नांगासिनो दङ। स्पेसियेलि जों माबोरै सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हागोन, सेल्फ इमप्लयड जानो हागोन, बेखौ लानानै जों माखासे प्रजेक्ट लागासिनो दङ। बबेखानि जोङो दा 10 दानल' जादों जोंनि सरकारा सोलिबाय थानाया। बे 10 दाननि गेजेरावनो गोबां जोंनि रायजो राजाफ्रा बा जोंनि अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा खोब गोख्रै फिथाइ मोनजानायखौ लुबैदों। खिन्थु जोङो 10 दान नङालासिनो गुबुनफोरनि बायदि 17 बोसोर जुदि जों बेवहाय रायजो खुंनायमोनब्ला बा बे हालामखौ जोंनि पार्टिया सालायनो मोननायमोनब्ला जोङो सानो मेक्सिमाम जोंनि प्रब्लेमा समाधान जागौमोन। खिन्थु अब्लाबो जोङो आगोलनि बाथ्राखौ रायखाङालासिनो दिनैनि समाव जोंनि इयुथफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ माबोरै खालामनो हायो खोब गोख्रैनो सुफुंनायनि राहा लामा लानायनि जों बेबस्था लागासिनो दङ। खिन्थु मावनायनि सिगां बाथ्राखौ दल दामनानै फोसावलाबायबाथ' जोंहा मुलाम्फा जाया। बेनि थाखाय सोंखारिनाया सोंखारिबाय थागोन, बुंनाया बुंबाय थागोन, जोंनि मावनायखौ जों मावलांबाय थागोन, जों मावनायनिफ्राय एरखेनाय नङा। जाय मानसिफोरा बावैसो जोंनि सरकारखौ गुबुंले थासारिजों थांजानो लुबैनानै बा समाजनि नोजोराव जोंखौ गाज्रि दिन्थिफ्लानायनि मुङाव बावैसो माखासे रायजो राजाफोरखौ इनकारेज होनानै हाग्रा दानगासिनो दङ। आं बिथांमोनखौसो हुमखि होनो नागिरदों। रावबो गोदानै हाग्रा दाननाय मानसिफोरनो जोङो हा होआ बे स्पष्ट खोन्था। खिन्थु थाखानाय गोजाम मानसिफोरखौ जोङो होखारनायनिबो बाथ्रा फैनो हाया, बेबो स्पष्ट।